नोंथांमोन गोबांथार जाथायखौ जोङो साउथ इन्डिया फारसे जानाय जाथाय मोनबोबाय थादों नङा होमबा जोंनि बर' लाइमोनफोरा माने साउथ इन्डियायाव आन्दायफैनाय बा गोमाफैनाय बेफोरबायदिखौ जोङो सिगां समनिफ्राय बार बार नुबोबाय आरो जाबोगासिनो दं नङा होमबा आरो दाबो गोमानानै दं गोबांथार नाथाय दिनैनिया बिहाराव जानाय जाथाय नोंथांमोन बिहाराव जानाय नोंथांमोन जोंनि बर' लाइमोना सासे बर' लाइमोना बिहारावहाय गोमानानै दं एबा आन्दायनानै दं दा आं बे जाथायनि सायावहाय गुवारै नोंथांमोननो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोन दा आं बेखौनो सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनो सानो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां गुबुननो शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बे भिडिअखौ शेयार खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों जाय सुबुङा आन्दायनानै दं एबा गोमानानै दं जों बेखौ थाबैनो मोनफिननो हायो आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायबाय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै हो आरो बे भिडिअखौ नोंथाङा इउटुब चेनेलाव नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोनहा फेसबुक पेजआव जुदि नायदोंबा पेजखौबो फल' खालामनानै होबानो जाबाय नाथाय मस्ट इम्परटेन्ट बे भिडिअखौ शेयार खालामनाया नोंथांमोन दा गोबांथार जाथाया दिनैल' नङा होमबा नोंथांमोन जाबोबाय थाबाय दा दिनै जोंनि सासे बर' लाइमोना बिहारावबो आन्दायफैबाय आं सानोमोन माने बिहारावहाय माने खामानि मावनो फैया होननानै नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरा बिहारावबो खामानि मावनो फैयो दा गोबांथार नुनो मोनो बिहारनि मानसिफोरा गुबुन स्टेटआव खामानि मावफैयो दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन बे जाथाया जादोंमोन नोंथांमोन आं फोरमायहरनि 22 तारिखआवहा नोंथांमोन बे अक्ट'बर दाननिनो 22 अक्ट'बर 2024 इं नोंथांमोन 22 अक्ट'बर 2024 बे दाननिनो मिथिबाय नोंथांमोन ओइदिनखालि माने जोंनि बर' लाइमोना बै बिहारनि मोनसे रेलवे स्टेशननिफ्राय आन्दायदों बियो आं बे रेलवे स्टेशनखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि आरो बे रेलवे स्टेशननि सावगारिखौबो होगोन आरो बै आन्दायनाय एबा गोमानाय सुबुंनि सावगारिखौबो आङो स्क्रिनाव होगोन दा नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो अन्नानै प्लिज आङो न'खरनि कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा अन्नानै कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बबेबाफोर जायगायाव नुयोब्ला दा बे रेलवे स्टेशननि मुङानो जाहैबाय नोंथांमोन अररिया बिहारनि अररिया रेलवे स्टेशन हो नोंथांमोन अररिया रेलवे स्टेशन बे बिहारनि रेलवे स्टेशन बेनिफ्राय जोंनि बर' लाइमोना गोमादों बा आन्दायदों मानो होननानै बुङोब्ला बियो रेलवे ट्रेकआवहाय खामानि मावनो माने रेल साइटिंआव खामानि मावनो होननानै लोगोफोरजों थांदोंमोन होननानै बुंदों दा बेनिफ्राय सानसेखालि बियो खामानियाव थाङाखै दा 22 तारिख खालि बियो बिनिफ्राय माबा गिनाय बायदि मोनायावहाय गिनाय बायदिसिना गाज्रि सिमां नुदों होननानै लोगोफोरनो खोन्थादोंमोन जाहैबाय बिनिफ्राय बियो फैयाखैमोन डिउटियाव ओइदिनखालि बिनिफ्राय उनावहाय बियो माने रेलवे स्टेशन फारसे ओंखारबोनानै माने ट्रेन गाखोबाय ट्रेन गाखोनानै दानिया बियो गावखौ उल्था ट्रेन गाखोफ्लांबाय होननानै न'खराव बिब'निसिम कल खालामहरदों जाहैबाय माने आंखौ नै आङो ट्रेनखौ उल्था गाखोफ्लांबाय बिनिफ्राय आंखौ नै माखासे सुबुंफोरा बुनो नागिरदों आंनि माने न'खरनिफ्राय फैसा सोहरनांसिगोन बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय बियो ओमफ्राय सासे सुबुंनि फनजों बियो न'सिम गावनि बिब'निसिम बे खोथाखौ फोरमायहरदों जाहैबाय नाथाय बिनि उननिफ्राय बिनि आखायावथ' मबाइलबो गैया माबो गैया दा बे ट्रेनखौ बोरैथिंबा गाखोलांफ्लांखो ना माखो गाव माने उल्था गाखोफ्लांबाय होननानै ओंखारनानै आरो गाखोफिनबाय दा बबे साइडजों गाखोलांखो जेबो मिथिनो मोनला ना दिल्लीथिं थांखो ना बेंगलरथिं फैखो ना जोंनि नर्थ इस्टथिंनो आसामथिंनो थांफिनखो जेबो मिथिनो मोनाखै दा बिनिखायनो न'खरनिफ्राय बे भिडिअखौ बानायनो थाखाय आंनिसिम खावलायहरनायलाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा गोमानाय सुबुंनि डिटेलखौ आङो नोंथांमोननो खोन्थाहरनि गोमानाय सुबुंनि मुङा जाहैबाय नोंथांमोन लिरनानै हरदों आरो आधार कार्डआवबो दङ आधार कार्डनि हिसाबै बिनि बैसोआ 27 हो आङो केलकुलेट खालामनानै नायबाय 27 इयार्स ओल्ड बिरदाव ब्रह्म बिथांनि मुङा जाय बर' लाइमोना जोंनि लाइमोना गोमादों बिथांनि मुङा बिरदाव ब्रह्म भिलेजआ सिनस्लिबारि पिअ फाथाखाथा डिस्ट्रिक्ट क'क्राझार आसाम पिएस कुसुगाव पिन नाम्बार 783360 नोंथांमोन बियो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि जाथाया गोबां बार जाबोबाय दाख्लै बावैसो आङो
भिडिअ आपलोड खालामनानै नोंथांमोननि भिडिअ शेयार खालामनायनि जाहोनावहाय माइसुराव मोनफिननाय सासे गथ'आबो क'क्राझारनिनोमोन दा बेखौ मोनफिननो हादों दा बेखौबो मिजिंथियो मोनफिनगोन नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां शेयार खालामना होगोन जों एसेनो थाबै मोनफिनगोनखौ आं मिजिंथियो दा बियो बबे स्टेटथिं थांखो बेखौ रावबो मिथिनो मोना गावबो मिथिनो मोना नङा होमबा न'सिम दा 22 तारिखआव जे दिननिफ्राय बियो खनसे कन्टेक्ट खालामदों गोमादों बे दिननिफ्राय बे न'खराव कन्टेक्ट खालामाखै दा न'खरनिफ्राय गोबांबार खावलायहरबाय ओरैबारै बिथांखौ खबर लानो थाखाय बा उदिस लानो थाखाय नाथाय दासिमाव जेबो बिनि फारसे खबर मोननाय जायाखै आरो जाय जोंनि बर' सुबुंफोरजों फैफादोंमोन बे बिथांमोनहा दा बिहाराव दङ बिहारावनो माने एफआइआर होबाय पुलिस स्टेशनावहाय थांनानै एफआइआर होनानै दङ दा कन्ट्राक्टनि आन्दाराव होदों माने कन्ट्राक्टरनि आन्दाराव खामानि मावोमोन दा मानसिखौ मोनफिनाबा उसुबिदा जागोन बेफोरबायदि पुलिसनिसिम एफआइआर होबाय पुलिस अफिसारा माने मानसिखौ जेरैबाबो मोननांगौ होननानै कन्ट्राक्टरनि सायावहाय एसे हेरासमेन्ट होदों होननानै बुंदों दा बिसिनि अरिजिनेल कन्ट्राक्टरा फैगासिनो जाहैबाय गाबोन सफैगोन जाहैदों नैबे आं भिडिअ बानायनाय डेटआ दिनै 26 नोंथांमोन 26 अक्ट'बर 2024 दा न'खराव गोबां गाब्रायनाय दङ आरो बिथाङा बांद्राय खोनाया होननानै बुंदों आरो भाषाफोरखौबो रोङा होननानै बुंदों जोबोद दुखुनांथाव खोमायाबो बारा खोनाया आरो भाषाबो प्रब्लेम जायोबाथ' गोबां उसुबिदा फैगोन नङा होमबा दा बेनिखायनो अब्लाबो जोंनि बर' लाइमोनफोरा जेरावबो गोसारनानै दं हिसाबै बबेबा स्टेटआवहाय बेथ' थांफ्लांखागोन नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअआव होनाय बे फट'जों मेच जायोब्ला बा बिनि मुंफोरखौ सोंनानै नोंथांमोनहा जेरावखि नुवा अननानै प्लिज बेखौ हमथानानै दोन आरो न'खरनि जे आं नाम्बार होदों बेहाय नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै थाबैनो फोरमायहर आरो लोगोसे आंनि नाम्बारा गोबां सुबुंफोरनाव दंखायो नोंथांमोनहा आंनावबो कन्टेक्ट खालामनानै आंनिसिमबो फोरमायहरनो हागोन आरो जाय बिथांमोनहा आंनि कन्टेक्ट नाम्बार बिबाय थायो नोंथांमोनहा कन्टेक्ट नाम्बारखौ आङो इउटुब चेनेल कमिउनिटि टेबाव होदों नोंथांमोनहा आंनि फट'जों लोगोसे आं लिरफाना होदों बिनिफ्राय लानो हागोन आरो जायफोरा फेसबुक पेजआव आंखौ फल' खालामदों फेसबुकनिफ्राय बा फेसबुक बा मेसेन्जाराव नाम्बार बिहरबाय थायो नोंथांमोनहाबो लानो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोनहा आंनि बै फेसबुकनि कभार फट'निफ्राय लानो हागोन आं बेवहायनो होखानाय वाट्सएप नाम्बारखौ मिथिबाय रायजोफोर दा आङो बिनि एड्रेसखौ फिन खनसे नोंथांमोननो खिन्थाहरबावनि बिनि गोमानाय जायगायानो जाहैबाय आररिया बिहारनि रेलवे स्टेसन हा डेटआ 22 तारिख अक्ट'बर 2024 बिनिफ्राय बिनि मुंफोरखौ आं खनसे लास्टआव खोन्थाहरबावनो सानदों नोंथांमोननो दा बिनि मुङानो जाहैबाय बिरदाव ब्रह्म 27 बोसोर बैसोनि ओमफ्राय गामिया सिंख्लिबारि पिउआ फाथाखाथा डिस्ट्रिक्ट क'क्राझार आसाम PS कुसुगाव पिनकड 783360 दा बिनि बिफानि मुंखौ आं खोन्थाहरनाय जायाखै नोंथांमोन बिनिखौ आं आधार कार्डआव नायनि र' बिफानि मुङा जाहैबाय सुरेन्द्र ब्रह्म माने आधार कार्ड आरो भटार आइडि हरनायावहाय बिराद मोले क्लियारिटि फैयाखै बिनिखायनो आङो माने बेखौ स्क्रिनाव होनाय जानाय नंलिया बिनि आइडिखौ बिफानि मुङा सुरेन्द्र ब्रह्म हा दा मिजिंथिबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामगोन होननानै आरो थाबैनो बे फंबायखौ जोङो मोनफिनगोन होननानै नोंथांमोननि मददजों दा जोङो गुबुन सासेखौ थांनानै मोनसे जायगायाव हेफाजाब होनो हाया एबा मदद होनो हायाब्लाबो जों दिनै ससियेल मिडियानि हेफाजाब लानानै ससियेल मिडियानि गोहोजों जोङो जाहाथे बे फंबायखौ थाबैनो मोनफिननो हायो आं बेखौ मिजिं थाबाय नोंथांमोननि सायावहाय भिडिअखौ शेयार खालामना होगोन होननानै दा आरो आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ